जोंहा बाजाराव थांनो ओंखारदों दिनै बाजाराव थांनो ओंखारगासिनो जा गरम आनि फैदो बानसै नै बाजाराव थांनो फैदो मा हेल' लोगोफोर दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअजों फिन खेबसेयाव बरायनाय बावहरनाय थालायबाय नै लोगोफोर जोङो दा बाजाराव थांनो नागिरदों आरो फैदो बाजाराव थांसै ज'नो दिनैहाय माइसुं बोजोब्बाय नानै बाजार मोनफैबाय लोगोफोर बाजाराव माबा माबि नायनोसै नै गस्ला दखानजों हाबग्रोबाय जोङो नै जोङो दा गस्ला दखानाव गस्ला नायग्रोबाय आरो बिमानि फिसाजो फिसालानि ड्रेस बासिगासिनो आङो दा जोंहा बाजार मोनफैना माबा माबि लाबाय ड्रेस इरि बायखांनानै नै जोङो दा बिमा फिसा जाग्रा जाग्रोनोसै मैगं थाइगं लाबाय एसे पटल आलु जोंना न'नि आलु जोब्बाय थांसै एबार जों दा बाजारनिफ्राय थांनो ओंखारफिनबाय मा नांगौ बेखौ लानानै जोंहा बाजारनिफ्राय न' मोनफैबाय गरमाव गानग्रा बडि केयारखौ लाबोहां फिसालानि फेन गस्ला हामफायने बाजारनिफ्राय लाबोनाय मेथाइखौ साबसिना बिराद उदै जाबाय थासार गरम बोजोब्बाय बाजाराव थांनाया चावमिन जानो फुरलाय दं
सावमिन जाना सावमिनखौ जादो सनाफोर भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जा गरम बाय बाय नेक्स्ट लोगो मोनफिनगोन सनाफोर